जों दिनै लेसन 4 जौगानाय समानथाय 4.2 एक्सारसाइजनि मावफुंथाय लागोन। 4.2 आव जोंना कुइसनाव दङ नायदो। फोर पइन्ट टु आव गिबियाव जोंना कुइसनाव दङ 4.2 आव जोंना नै सानजाबगिरि बिजिरनायजों गाहायनि जौगानाय समानथायफोरनि मावफुंथाय दिहुन। मावफुंथाय दिहुननांगौ मा आदबजों? सानजाबगिरि बिजिरनाय आदब। सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ जोङो क्लास 9 आवनो सोलोंबोखाबाय। क्लास 9 आव जोङो सानजाबगिरि बिजिरनायखौ सोलोंबोबाय। 1 नाम्बाराव कुइसनखौ जोङो खालामनोसै। 1 नाम्बाराव दङ एबा 1 नाम्बाराव x² - 3x - 10 = 0 बेनि मावफुंथाय दिहुननांगौ। बेनि मावफुंथाया जोंना मोननै ओंखारगोन। दाना बे मोननै मावफुंथायखौ जोङो माबायदि दिहुनो नायलांदो। जों कुइसनखौ खनसे लिरनानै लाग्रोनोसै। से नाम्बाराव कुइसना दङ जोंना जोङो कुइसनखौ लिरनानै लाबाय। बेनि उनाव जों बेखौ माबायदि लिरगोन? नैबे गेजेर बिदाब 3x गेजेर बिदाब 3x खौ जोङो बोखावनाय आदबजों बोखावनांगोन एबा सिफ्लिटिं मेथडजों जोङो बेखौ बानायनांगोन। होमबा नायदो सलुसनाव जोङो बेखौ क्लास 9 आव जेरै बानायबोदोंमोन बेबायदि बानायगोन। जोङो क्लास 9 आव बानायदोंमोन। बेहाय x² खौ लिरदों। बेनि उनावहाय माइनास नैबे x खौ लिरदों। बेनि उनाव जोङो ओरै ब्रेकेट होदोंमोन। बेनि उनावहाय -10 समान 0 दा जोंहा बेहाय साननो गोनां बाथ्रा जों मा साननांगौमोन? नैबे x² नि थादेर अनजिमा नायनांगोन। x² नि थादेर अनजिमाया आं ओरैबो होनसै x² नि थादेर अनजिमाया जोंना 1 आरो बेहाय दिदोम बिदाबा बबे? दिदोम बिदाबा G। दाना x² नि थादेर आरो दिदोम बिदाबजों जोङो सानजाबनानै लायोमोन। सानजाबनानै लायोबा जों माजों 1 आरो 10 जों। होमबा मा जायोमोन? 10। दाना जोंहा बे 10 खौ माबायदि खालामोमोन? ओरैबायदि खालामोमोन। मा मोननै अनजिमाखौ सानजाबबा समान 10 मोनगोन आरो बेहाय होनाय मोननै अनजिमाजों जोङो मा खालामनांगोन? दानख'लायनांगोन। समान दानख'लायबा बेसेबां मोननांगोन? गेजेर बिदाबा 3 दं नालाय गेजेर बिदाबा 3 मोननांगोन। मानि थाखाय दानख'लायगोन? मानोना जोंना नैबे थादोबनि सिगांनि सिना मा दं? माइनास। बेनिखायनो जोङो दानख'नांगोन। जुदि थादोबनि सिगांनि सिना दाजाब जायोमोनब्ला जोङो बेहाय दाजाबगौमोन। दा जों बेहाय नुबाय मा अनजिमा मोननैखौ सानजाबबा जोंना 10 जायो। 5 जों 2 जों सानजाबबानो 10 जायो। अब्ला बे 5 निफ्राय जोङो नैबे 2 खौ दानख'नांगोन। 5 निफ्राय 2 खौ दानख'बा 3 मोनगोन नामा? मोनो। होमबा 5 निफ्राय 2 खौ दानख'बा 3 मोनो। होमबा जोङो नैबे 3 खौ बोखावब्ला बोरै खालामनो हागोन? नैबेहाय बे ब्रेकेटाव जोङो 5 - 2 खौ होनांगोन। दाना बेनि उनावहाय नेक्स्ट स्टेपआव जों माबायदि लिरगोन बेखौ? ओरैहाय x² माइनास बे -6 जों 5 जों सानजाबनांगोन। सानजाबा मा जागोन? -5x बेनि उनावहाय -6 जों नैबे -2 जों सानजाबबा जोंना माइनास सानजाबाथ' प्लास +2x जागोन। -10 समान 0। दा बेहाय जों मा बुजिखो नै? जोंना x² - 3x - 10 दंमोन। बेखौ गेजेर बिदाब -3x खौ जों बोखावबा दा बोरै लिरनो हागोन? नै -5x + 2x बे। दा जोङो बेखौ नायफिन। -5x निफ्राय जोङो +2x खौ दानख'हरबानो जोङो नैबे -3x खौ मोनफिनो। जेब्लायबो बे 3 नाम्बार लाइनजों आरो नैबे 1 नाम्बार लाइनजों रुजुनानै जोंना मिलायनाय जाफिननांगोन। दाना बेनि उनाव जोंना नेक्स्ट स्टेपआव फैदोलाय। नेक्स्ट स्टेपआव जोंना दाना मा स्टेप जायोमोन? कमन लानाय। बे मोननै आरो बे मोननै बिदाबखौ बासिबाय जों। दाना बे मोननैनिफ्राय जोंहा मा कमन लानो हायो? बे मोननैनिफ्राय जों मा कमन लानो हागोन? बे x² दं, बेहाय -5x दं। बे मोननैनिफ्राय जोङो कमना x लानो हायो। x कमन लायोब्ला बे x² आव मा आग्लायगोन? जोंना x आग्लायगोन। उनाव नैबे माइनास नालाय माइनास। दाना नैबे 5x निफ्राय जोङो x कमन लायोबा मा आग्लायगोन? 5 आग्लायगोन। बे कमन लानायखौथ' रोंखागौ।
क्लास 9 आव रोंबोखादों कमन लानायखौ दाना बे थांबाय बिनि उनाव नैबे मा सिन प्लास बे प्लासखौ होबाय दाना बे 2x - 10 बे मोननैनिफ्राय जों मा कमन लानो हायो बे मोननैनिफ्राय जोङो 2 कमन लानो हायो 2 कमन लायोब्ला जोंना बेहाय मा आग्लायगोन x आग्लायगोन x दाना नैबेहाय बुजिनांगौ बाथ्रा बे प्लास दं आरो नैबे 10 नि सिना माइनास दाना बे प्लासजों बे माइनासजों सानजाब प्लासजों माइनासजों सानजाबा जोंना मा जायो माइनास अब्ला बे जों माइनास होनांगोन बिनि उनावहाय नैबे 10 निफ्राय जों 2 कमन लाबाय होमबा 10 आव मा आग्लायगोन बेखौ जों बोरै सानगोन नैबे 2 जों जोङो बे 10 खौ रानहर एबा 2 जों मा सानजाबबा 10 मोनो 2 जों जों बा सानजाबा 10 मोनो होमबा बे मा जागोन 5 समान समान 0 आरो बेहाय जेब्लाबो मोनसे बाथ्राखौ नाय नैबे ब्रेकेट सिङाव थानाया जेब्लाबो एखे जानांगौ नै x - 5 आरो नैबेनाबो x - 5 जाबायना बिनि उनावहाय जों बेखौ माबायदि लिरबावगोन बे बाहेराजों बाहेरा खनसे x + 2 ओमफ्राय x - 5 खौ लिरबाय खनसे समान समान 0 बिनि उनाव जों मा लायोमोन आइदार अर लायोमोन आइदार अर लानानै जोंनो बिनि मावफुंथायखौ जोङो दिहुनगोन दाना आइदार लानोसै आइदाराव आं लाबाय x + 2 खौ थामहिनबाबो लानो हागोन आरो एबा लानांगोन आइदार ओरैहाय मा जागोन मोनसेया अराव जों मा लानांगोन x - 5 समान समान 0 दाना बेहाय x दाजाबबाय समान समान बारलांबा समान समान मा जाहैगोन जोंना -2 जाहैगोन आरो नैबेना x - 5 समान समान बारलांबा मा जाहैगोन +5 जाहैगोन बेहायनो जोंना जोब्बाय होमबा जों मा होनगोन देयारफर दिहुननो गोनां मावफुंथाय जोंना मा जागोन -2,5 जागोन बुजिबायना